बर' थुनलाइ आफादनि जे गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद जथायै बड'लेण्ड महत्सब हाबाफारि खुंफुंनो साखाफारा जाबाय थादों गोदान दिल्लीयाव। मा आसा आरो थांखि लानानै बेफोरबायदि हाबाफारिखौ मावफुंदों आरो जाथियाव बर' जाथियाव बेबायदि हाबाफारिया माबायदि गोहोम खोख्लैगोन होनना सानो नोंथां? फैगौ 15-16 नभेम्बर बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिमु आफाद जथायै गाजा गोमजायै जि बड'लेण्ड महत्सब खुंनो लानाय बाथ्राखौ आं खोनानो मोन्दों। बे बाथ्राखौ खोनानानै आरो बेनि माखासे थांखिफोरखौ आं मिथिनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जे बर' माहारिया गोदो नासयजानायमोन, रावजोंबो सिनायजायामोन। उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद बिथांमोननि जे मावथि फारियामोन दं, नारा नाथा नाजानायजों, थुनलाइनि गेजेरजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नारा नाथा जि मोनसे हारिखौ फोजाखांनाय, माहारिबादनि मोनसे सेन्टिमेन्ट लाबोनानै हारिखौ जि फोजाखांनाय, बिनि गेजेरजों दा जि मोनसे स्टेजाव सौफैनो हादों, बेखौ नोजोर होनानै दा आथिखालाव जि मोनसे हाबाफारि लादों बे जोबोद गोनां होननानै आं सानो। दिनै भारत संबिजितनि 80थि फारियाव हाबबाय बर' राव थुनलाइया, बर' रावा आसामनि लोगो राव जाबाय। भारत संबिजितनि 8 सिडुलाव हाबनाय लोगो लोगो बेयो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव बर' राव थुनलाइ, बर' हारिमुनि जि मोनसे गुमुर बियो गोसारनो खाबु मोनबाय। बेजों लोगोसेनो बर'नि जि मोनसे हारिमु, गाननाय जोमनाय, राव रायलायनाय आरो बिनिफ्राय आसार खान्थि, जानाय लोंनायनिफ्राय जागायनानै गासैबो गेलेनाय, बेफोरनि गुमुरखौ दा भारतआव सिनायथि होनांगौनि जोबोद गोनांथि दं। जोंनि आसामाव दा मैखोमै बर' हारिनि जि मोनसे गोहोम बेयो जाखांबोनो हमदों लोब लोब, गेलेनायजों होन, राव थुनलाइजों होन, हारिमुजों होन। दा बे खेथ्रआव जोङो आसामावल' बेखौ दोना हलायनो, मिथिहोआ हलायनो भारतनि हारि माहारिनि गेजेराव बेफोरखौ मिथिहोनायनि खुब गोनांथि दं होननानै सानो। आरो बे थांखियैनो निस्सय बे बड'लेण्ड महत्सबा मोनसे गुरुत्त दं, गोनांथि दं, आं बेखौ सानो। जाय हारिनि मावथि बिथांमोनहा दिनै बे 15 नभेम्बर सानजों लोब्बा लाखिनानै, बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ खुंनो लादों, बेयो जाहाथे गाहामै गाहाम जाफुङो आरो बिनि गोहोमा जाहाथे गासै भारत नाङै गासै बुहुमाव गोसारो, आं बेखौ मिजिंथियो। आरो उनाव जाहाथे बेबायदिनो जाहाथे गुबुन गुबुन हादरावबो जोंनि बे हारिनि जि मोनसे गाननाय जोमनाय आरो जानाय लोंनाय बेफोर जाहाथे गोसारो, मिथिनो मोनो, आं बेखौ मिजिंथियो। आं मिथिनो मोन्दों जे बर'नि जि गाननाय जोमनाय, आर'नाइ बेफोरो दा माबा जाबाय आरो लोगोसेनो जोंनि बर'नि जि ओंख्रिफोर बेफोरबो दा सिनायथि मोनबाय। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आरो बेल' नङा, बर'नि दामनाय देनायजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनाव बर'नियाव गोबां जिनिसफोर दंबायो जायफोरखौ जोङो सिनायथि होनांगौनि गोनांथि दं सारा मुलुगाव, गासै बुहुमाव। आं बेखौ मिजिंथिदों। आं मिजिंथियो जे जोंनि बे दा खुंनो लानाय 15-16 नभेम्बरनि जि बड'लेण्ड महत्सब मोजां मोजां जाफुंथों आरो बेवहाय जायफोर बाहागो लाहैदों बिथांमोनहा जि उद्देश्ययै थांदों बेखौ जाहाथे मोजाङै मोजां मावफुङो, आं बेखौनो आसा खालामो। आथिखालनि लाइमोनफ्रा माहारि दानाय एबा समाज फोसाबनायाव माबायदि बिफाव लानांगौ होनना सानो नोंथां? आथिखालनि लाइमोनफ्रा माहारि दानाय खामानियाव बाहागो लानायनि गोनांथि दं। माहारिखौ दानायजों लोगोसे आं सानो जे गावबा गाव आखल आखुखौ दाग्रोनांगोन।
लाइमोनफोरनि जि मोनसे जाखांबोनाय लाइमोन बिथांमोना जे गाव फरायनायजों लोगोसे माहारिबादनि सिन्थायाबो बिसोरनि मेलेमाव जाहाथे हाबो आरो माहारिनि फारसे जि समाजनि फारसे जि मावनांगौ दं बेफोरखौ जाहाथे उपलब्धि खालामनो हायो सानखांनो हायो आं बेखौ खावलायो फरायनायजों लोगोसे खारन शिक्षाया मोनसे आरो गियाना मोनसे शिक्षाजों लोगोसे जों गियानखौबो आरजिनांगोन नङाबा खालि शिक्षाजोंल' थांबा जों जोंनि मेलेमखौल' उन्नाय जागोन बेजों लोगोसे जों जोंनि गियानखौबो लांफानांगोन गियाननि गेजेरजों जोङो बर' माहारिखौ फोसाबनायनि मोनसे हाबाफारिखौ उन्दैनिफ्रायनो मोनसे आयदा हिसाबै जोङो मोनसे लानांगोन जिउआव आरो बेनो जोंनि माहारिखौ देरगाहोगोन आरो माहारिखौल' नङा गावबा गाव जिउआवबो बिसोर जाफुंसारनो हागोन होननानै आं सानो माखासे लाइमोनफोरखौ जों नुयो एन्टि ससियेल खामानियाव नांथाबनानै थायो बिथांमोनखौ मा खावलायगोन माखासे लाइमोनफोरखौ दा नुनो मोनो जे सम परिबेस लानानै आं नुनो मोनबोदों माखासे जौ जुवा ड्राग्स आरो एन्टि ससियेल माखासे असामाजिक खामानिफ्राव लिप्त जाबोदों बिनि जाहोनखौ आं नुनो मोनदों जे मोनसेया गार्जेननि दाय दस मोनसेया सामाजिक परिबेस आरो मोनसेया राजखान्थि परिबेसनि थाखाय जादों बबेबा बबेबा राजखान्थि हान्जाया नै बेफोरखौ थुलुंगा होनायबो नुनो मोनो थोंजोङै बुङाबालायनो बेफोरखौ नुनो मोनो दाबो गुबुन गुबुन माखासे राजखान्थि हान्जानि अफिसफ्राव जों जौ जुवानि आड्डा हिसाबै नुनो मोनो आरो जेरावनाखि दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरखौ होबथानो